बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो खुलुमबाय रायजोफोर नै दिनै बम्बाइ बर' ससाइटिया जोंफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35 डेथ एनिभार्सारिखौ जोंफोर फालिनो नागिरदों रायजोफोर दिनै मोनसे दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों दिनै बम्बाइ बड' ससाइटिनि हालोदा मा हटेलनि जोंफोर नै उनाव जोंफोर बेखौ फालिनो नागिरदों मानो होनोब्ला जोंफोरा जायगा गैया रायजोफोर जिखियानो जा जोंथ' फालिगोनानोखा बिटिआरनिफ्राय प्रमद बर' सार नोंथाङा एसे नायहरदो बम्बाइ बर' ससाइटिखौ दिपेन बर' सार बम्बाइ बड' ससाइटिया बम्बाइआव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस गैयिनि थाखाय दिनै जोंफोरा मा अबस्था मानो बिदि बर'फोरनि थाखाय दिनै बम्बाइ बायदि जायगायाव मानो मोनसे जायगा होनो हायाखै नोंथाङा ओंखायनो बम्बाइआव थानानै एसेबां जों 30-50 बोसोर थानायनि उनावबो जोङो दिनैसिम बुंगासिनो दङ बड'फानि मुङाव बा बड'फानि सिमाङा जाफुंथों होननानै बड'लेण्ड मोनसे गेस्ट हाउस नाङो बेनो जोंनि माबायानो बेनो माने थांखियानो बेनो जाहाथे बड'फानि थांखिया बेयावबो अराय सम थांना थाथों बिथांनि मुंनि नामजों बड'फानि नामजों मोनसे हाउस थानांगौ जि हाउसआवनो बिथांखौ जोङो खुलुमगोन बेयावनो मिटिं खालामगोन अराय सम बिथांखौनो गोसोखांगोन थ' बेखायनो जोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जोंहा आलाय सिलाय दङ मानसिफोरा जोंहा मोनसे जायगा गैया जायनि जाहोनाव जों दिनै मोनसे जायगा थिग जायगा गैया नालाय बेबायदि फालिनांगौ जायो बेबो जों फालियो प्रति बोसोरै जों फालियो गतिके जोंहा मोनसेल' दुखु जों बार बार बुंबाय थानायावबो सरकारा खोनासङाखै दासिमबो जि डिमान्डआ जोंनि अलरेडि थार्ड एग्रिमेन्टआवबो दंखायोमोन थ' बेखौबो लानानै जोङो अलरेडि बिथांमोनजोंबो रायज्लायबाय एटलिस्ट माने एग्रिमेन्टआव थानायाथ' जानांगौ बेथ' एग्रिमेन्टनि बाहेरनि डिमान्डआनो नङा एग्रिमेन्टआव गैयाबाबो बेलेग बाथ्रा डिमान्डआव जोंनि डिमान्डआवनो गैया बे एप्रुभ जायाखै दाथ' एप्रुभबो जाना दङ जोंनि खावलायानो बेनो जोंनि गासै बम्बाइ बर' ससाइटि जोङो बम्बाइ बर' ससाइटि जानानै जों बयबो बिथिं खावलायो जाहाथे जोंनि सरकारा एसे बिथांनि नामावनो बिथांनि बड'फानि नामाव जाहाथे बड'लेण्ड हाउस होनायनि बेब'स्था खालामो बे जाबाय जोंनि डिमान्ड खावलायनाय आरो डिमान्ड जाहाथे जोंनि मानसिफोराबो फैनानै बम्बाइआव आलाय सिलाय जाया जों खौसे थानो हायो स्टुडेन्टफोराबो बेयाव थागोन बेमारि नायग्रायाबो बेयाव थागोन सोरबा खामानि मावनो नागिरनो फैनायाबो बेयाव थागोन खामानि मावग्रायाबो बेयाव थागोन मागो बैसागोबो बेयावनो फालिगोन जाहाथे जों माने गासै माने जोंनि साननायफोरखौनो जों बेयावनो रायज्लायबाय थागोन अराय सम जों बेयाव लोगो जागोन बर'नि सिथायो मोनसे एड्रेस बर'नि नांथारगौ अनहरनांगौ इसिबां आलाय सिलाय जानानै दं एकर्डआव थार्ड एकर्डआव जोंनियाव एकदम बड'लेण्ड गेस्ट जाथारनांगौ होननाय लिरनाय दङ गतिके सरकारा दा सोलिबाय थानाय सरकारा एसे नायहरनांगौ नाजानांगौ जाथारनांगौ लासै लासैबाबो बेखौ जोङो आसा माबा फारियो जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय